कोई भी किसी का दिवाली भी होता दान दिया है 50,000 मेरा ये मेरे तरफ जिंदगी तो वापस नहीं आ सकता है लेकिन भविष्य में अगर पॉजिटिव 10 साल होगा आप आगे लाभ के लिए खर्चा गवर्नमेंट ये मेरा और ये मेरा तरफ से बागरा का तरफ से ठीक है हामबाय जों मिडियायावनो जों थानाय 21 तारिख जे त्रिपुरा हाजो जत जायगायावनो जे फ्लाद वादै सालब्रै बावै तरै अरनि खरकसा 70 बोसोरनि उमर बरमना शान्ति देब्रमा बथै खामानि बिनि बोसोर श्राद्ध 13 दिन अबनि बागै दिनै आरो जों आगिनो कक सालायजा फेबा मिया हर हठात खालाय महरा सुन खायागा बो जागा जागा नरक जत ताबुनो जे बर्तमान मिडिया जुगनो लुबै दङ महरा जागा जागा थांदङ आरो मिया हर सुन खायागा आं खाना फाइनाय जे बेलबेरि ब्लक नि आन्डार शान्तिनगर भिलेज जे थैमानि आ जागायाव आं सुबा फाइनायनि सायाव गाय दिन आरो फायै थिक महराज फायै बो अ जागायाव जे थैमानि दिनै 13 दिन दिनाफोरा 13 दिन ताइ बिनि गोबां प्रब्लेम आ जागा सामु चुकनो बागै बतिनि आरो बिनि बायथां साक बायथां बिनि रांनो बारा 50,000 फायगा बनर साइ जंगरन आमचैनि बर कक साले दिन आरो थांनाय जे जागायाव जों थैफ्रुबो दङ दिन आरो लिडार जों बाकिना मानजागा गाने कक साले दिन आरो फैयो तेबा आरो अबनो लकेल अरा जे आसे माने आसे सिनाय नुकनाय गै अबनि बागै जे समय जों गोथै जे समय थैमानि दिना बर अलरेडी बन कास्ट फाइनाल बर गोबां रेडी खालायजा याबा आं फाइमानि परे बा जों आरो जों लिडार को एकजना फाइलायमानि परे जों आरो अब एसडीएम बो फाइका भिडियो न तो खा अ माइकेना सिने तहसिल मसिल विभाग तो बुइ फैयै जों बरकनो सिने जे नांमानि बिनि गभर्नमेन्ट अब हाइके जुदि फेसिलिटी माना नंखाय बिनि पोस्टमार्टम जेसाखेबानो नांगौ माने जों आरो पोस्टमार्टम खायनो तैकत केबो गसिया अब खायचिने रादापुरनि थानाना खबर कोन मते जों आरो अटो एरेन्ज खाले हाइके जतरां लाइमाने अब बागै जों आरो मा साव जे अब हाइ जुदि खलायजि गांके हम हाइ सुग्या नको खायनो पाइ थांगम खक्सफोर मानिया सामो बेबा आवफोरनो संगे संगे जेदिना थैमान दिनाना जों एसडीएम ने जिरायनानै एसडीएम ने तबै लगे लगेनो 10,000 बिनि कास्ट खायनो जों आफ्रो सुबा फाइका बेबा दिनैबो जों जोंनि महाराष्ट्र बिसिपै जों दिनारो 50,000 जग जे नांमानि जों जों जे मानसा जत खायलाइन दङ लिडार जतन या जा अन बगे दिनै बनि बस स्टार्ट अब जों नायकै महाराज श्राद्ध ने दिन 13 दिन दिन महाराज और नायकने थाय गाय जों बेरि खालामजा अजा कुनु प्रब्लेम नि आतै नर अब थांनाय जों बिनि डिउटि ना पालनखौबो जों बताव अमो बो कामी केलायबो अमो हगाय बेलबेरि ब्लक अंडरनि शान्तिनगर एडिसी विलेज अन कनराम पारा कि ओ संसारनि जाकार थानानि मुंके शान्ति देब्रमा उमर बोसोरखना बिनि 70 बोसोर 70 बोसोर बिनि खरसा साजना ताइ बिनि खरसाइति ताइ सुब्रक अब हाइथिन हगाय अर ताइबो साना कलायो जे ब थैमानि ब हगाय बिनि मुसुक तुय कलगै दंखा बिनि मुसुक तुय कलगै दंखा तुय कचगै दंखा दिग्रा जाइन खुन्ति कग्या इका आबनो दखै तान छनानि थाङैचे ब आ जागा सगैचे माने बनो तुय कलगै प्लान थाङा ता अब हाइकेना ताइ बर जों छैमन गा ताबो ताइ नुदमान जे यां तुय कतर जों पारङै मैया अनेक हाकसाल तुय गुरि फाइचे yang ni cine fire service jirenain fire service ni bokti kota parangam ya so tai bo joga joga cine emla somoi joga joga takar jole fire service lugin kuchmo to chakate ni एमने बहुत तुइसा कलायबो अब अंके बामस्रि बखर आसुमसा जे yang हारम ति तर्से फे आसुमसा आसुमसा तर्से नि बाबा सकना के बिनि लांमा आजागन दा चमा कलायखे तम बो लांमा जगन सका लांमा आजन चयथांका बन तो फायर सर्भिस तागार जले फायर सर्भिस फै बन तिसा पायो व जों तो आं
लगे लगे सकबाय थ' जों बुरि फायदे तो बिन लांमानले बरा जों नारक मानायबा अब हायगोन बिनि जागोन जों बन देब बदि माने जों कसमान लागा फाय थागासिनो दङ बिनि बिदि सानगासिनो इनके बिनि नखुंनि बिसिं तै तमो जारंनानि मुसुं नों तिनि नरक आदं रक फानि र बिनि नखुंनो तो जों अबनो चिनि कक नाखा कक खाना मान बिसिं तैया जों बरकनो आरो कास्ट खाइलिया ओइ जिबियो रेफार हरे माने जुदि आबन ताव बावना आं मा सावो যদি চিনি কক নাইয়া বড় যদি কাস্তানো খাইতেন আঙ্কাই মহারাজ খানাগলা কামো লোকালনি বড় খানাগলা কামো একে গভর্নমেন্ট যেটা ছিল তৈতর মানে যে গভর্নমেন্ট 4 লাখ টাকা সাহায্য না হামান আবু বাংলা কামো অবন বাগানে চিনি কক না ওই চঙ্গ সুদার খাইমা বাগে আর যত লোকালনি বড় কাছে মানে বাগানে চঙ্গ সুদার খাইমা অব চং সাক না বেলাকে মানে চিনি সামুঙ্গ जों गोदालै मामान बगे जों साक साकना माने किसा प्राउड थाकिमा तंगा कारण जों अब जों जत लिडार चाबायनो जों सुबिदा खालामनो द हामबायसो